दिनै गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव केलिसाल गेजेर फरायसालिनि सिङाव मोनसे मेल जानाय जादों। बे मेलानो गलाघाट जिल्लानि बर' बिजोंखौ बोरैहाय होबथानो, जेराव जोङो 1992 आव बर' मिडियामनि एलपि स्कुलखौ गायसनदोंमोन आरो 96 आव एमइ स्कुल आरो हाई स्कुल 2000 आव गायसननाय जादोंमोन। दासिम एलपि स्कुलनि जेंनाया जोबजोब्बाय आरो हाई स्कुलनि जेंनाया जोबजोब्बाय, प्रभिन्सियेलाइज जाजोब्बाय। गंसे दङ गोजौ फरायसालिया हाई स्कुल जयफुख्रि गोजौ फरायसालि। बेनिफ्राय फारसेथिं एमइ स्कुल दङ। एमइ स्कुल गंथाम दासिमबो जेंना हिसाबै दङ। दा बे जेंनाखौ जोङो काउन्सिलनिफ्राय बोरैहाय बिथांमोननो सोलिनायनि जा रां राशि होनानै फरायसालिफोरखौ फोथांनो फिननो, बेखौ जों सावरायनाय जादों आरो जोङो सावरायनाय जादों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै जोंनि जा फान्ड, थांनाय बोसोरनि जा फान्ड, बेखौ एग्जिकिउटिभ मेम्बार अनिल बसुमतारीनि फान्डनिफ्राय 50,000 बा 50,000 होनानै गंसे फरायसालियाव बेखौ अनसुंथाइ होनाय जादों आरो बिथांमोननो न'खरनि दुगैनाय, साहा लोंनाय बा गस्ला गाननायनि बे खायदाखौ खालामदों। थिग नेक्स्ट बोसोर नैबे 2020-23नि जा बाजेट, बे बाजेटआवबो जोङो 3 EMजों जों गंसे फरायसालियाव बोरै बिथांमोन अनारियाम हिसाबै हमनो हायो, बेखौ जोङो सावरायनाय जादों आरो जोङो सावरायनाया लास्टआव बे मोनसे थिरांथा जादों जे मोनसे बोसोराव सासे एग्जिकिउटिभ मेम्बारनिफ्राय 5 लाख रां अनसुंथाइ होनानै बे फरायसालिखौ फोथांनायनि बेलायाव बेखौ जोङो हाबा मावगोन, बेखौ जोङो सावरायनाय जादों। बे दासिमबो फाइनाल जायाखै। फाइनाल महरै लानोबा जोङो काउन्सिलाव बे पास जानांगोन, बे रोखोमखौ सावरायनाय जादों। बेनि जाहाथे जोंनि इयुनाव जोङो बर' बिजोंखौ गलाघाट जिल्लायाव बेखौ जों फोथांनो हायो। लोगोसे बेखौ एग्जाम्पोल लानानैनो जोंनि बिटिसिनि बायजोआव जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल 22 जिल्लायाव, बे 22 जिल्लानि बर' बिजोंनि जेंनायाबो एखे। एलपि स्कुलनिफ्राय एमइ स्कुल, हाई स्कुल प्रभिन्सियेलाइज गैया आरो बे आनप्रभिन्सियेलाइज बा भेन्सार हिसाबै सोलिबाय थानाय फरायसालिफोरखौ सुंथानो थाखाय जोङो मेजार लागोन काउन्सिलनि गेजेरै एज ए हल। बेखौ जोङो नेक्स्टआव सावरायगोन। बे हिसाबै दिनैनि मेलनि गेजेरजों बेखौ मेसेज होनाय जादों। गोजोन्थों। बे हाबाफारियाव दिनैहाय जोङो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों दा बाथ्राया जाहैबाय जे जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बर' गेजेर फरायसालिनि माखासे जेंना, बै जेंनाफोरखौ लानानै जोङो गुवारै सावरायलायनाय जादों। मानोना जोंनि बे गेजेर फरायसालिखौ गलाघाट जिल्लायाव 1992 मायथाइयावनो गायसनजेननाय जादोंमोन। बै समनिफ्राय लानानै दिनैसिम 26 बोसोर आगान सुरबाय। दा बेहाय जोंनि बे गलाघाट जिल्लायाव बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायाव जोंहा गोबां समस्या मोनसे सोमजिदों। बिनि गोबां जाहोन दङ। बे जाहोननि बिथोराव जोङो गुबैयै जोङो बुंनो हायो, जिहेथु जोंहा फोरोंगिरि बिथांमोननि जेंना दं। जाय फोरोंगिरि बिथांमोना दिनैहाय बेहाय 26 बोसोर गावखौनो सेक्रिफाइस खालामबाय। बे 26 बोसोर सेक्रिफाइस खालामखांनायनि उनाव बिथांमोननि न'खरनि आरो बिथांमोननि थांनानै थानाय, बिथांमोननि न'खर सुंथानायनि बाथ्राखौ लानानै गोबां जोंनि गेजेराव गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे सोलिलायबाय थायो। दा बेफोरखौ लानानै जोङो दिनै दाख्लैसो थांनाय जोङो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि मोनफ्रोमबो जोंहा जातीय संगठनफ्रा सावरायलायनायनि गेजेरजों जों दिनैहाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेहाय जोङो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथायाव जोङो फैदों जे जोंनि बै फरायसालि, बर' बिजों फरायसालिखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौब्ला जोङो बिथांमोनखौ जोङो माबोरैहाय जोङो बिथांमोननि जिउ खुंनायाव बोरै मदद होनो हागोन, बे असिलाखौ लानानै जोङो सावरायलायदों। आरो बे सावरायलायनायनि गेजेरावनो जे बिथाङा BKWAC बिथांमोनहा बुंनो थाङोब्ला जोंनि आउट अफ बिटिआरनि जायनिखि जोंनि मिनि गभर्नमेन्ट, बिथांमोना जोङो गोबां खोथा होदों जे बिथांमोननो जोङो आरो जोङो बिथांमोननि सिगाङाव जों दाबि दावा खालामनाय जादों जे जोङो बिथांमोननि
माने काउन्सिलाव जोङो डिमान्ड खालामदों जे जोंनि माहारियारि मोनफ्रोमबो जोंनि आफादफोरा जे जोङो नैबेखौनो दाबि दाबा जोङो खालामदों जे बिथांमोननो जाय बिथांमोनानिखि दिनैहाय 22 बोसोर थाइसेबो रां मोनाब्लासिनो दिनैहाय जोंनि बे बर' बिजोङाव गावखौनो दिनैहाय सेक्रिफाइस खालामगासिनो दङ जाहाथे बिथांमोनहा माबा मोनसे सोलिनो थाखाय जाहाथे माबा दान बान्था मोनो जों बेखौ गांसे मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों गोसोखांहोदों आरो थाबैनो जों बेखौ सलुसन जागोन होननानै जोङो आसा थिदों लोगोसे गोबां बाथ्रा दंबावो बाथ्राया जाहैबाय जे जोङो मिथिगौ 2020 मायथाइनि जिथु 27 जानुवारि खालि जिथु मोनसे बड' पिस एकर्ड मोनसे जादोंमोन दा बे जानायजों लोगोसे 6.3 मोनसे क्ल'ज दंमोन बे क्ल'ज मथे जोंनि आसामाव थानाय मोनफ्रोमबो बर' मिडियामफ्रा मोनसेबो कन्डिसन गैयाबासिनो सरकारिकरन जानांगौ होननानै जोङो बे खोथाखौ जोङो गोदोनिफ्रायनो मिथिबोबाय थादोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै बे समाबो बारलांबाय 2 बोसोरनि बारलांबाय दा बिनिखायनो जोङो बे 6.3 जिथुनिखि क्ल'ज बे क्ल'जखौबो जोङो दिनैहाय जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे जोंनि आसाम गभर्नमेन्टखौ जोङो थाबैनो सावरायनानै बेखौ समाधान खालामगोन बेखौबो जोंनिफ्राय जोङो नारसिनहरदों आरो लोगोसे जोंनि BKWAC काउन्सिलनि बिथांमोनखौबो जाहाथे बे हाबाफारियाव माने आग लायो बेखौ आङो खावलायदों गलाघाट डिस्ट्रिक्टनि तेलिसाल गुदि फरायसालियाव मोनसे जुथुम बर' बिजोंनि जुथुम बर' बिजोंनि जुथुम बिराद मोनसे मोजां नामना जोङो बेहाय जिरायदों समस्याया बेनो भेन्सार स्कुलफोरखौ बोरैहाय फोथांना लाखिनो दा जोंनि गभर्नमेन्ट बा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जोङो बे भेन्सार LP स्कुल MA स्कुल हाइ स्कुल बेखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो बिथांमोननो ग्रान्ट इन एइड जोङो हरनो नाजादों आरो ग्रान्ट इन एइडखौ जोङो बोरै होगोन मा लामाजों होगोन बेफोरखौनो जों सावरायदों जों आसा खालामनो काउन्सिला जुदि इसेबो रां मोनबोयोब्ला बे बर' बिजों जानोखि मिरु जिरु जालांनाय दिनै 24 इयार्स जालांबाय स्कुलफ्रा दिनैसिम भेन्सार स्कुलाव भेन्सार हिसाबैनो जाना थाबाय मास्टारफ्रा बिथांमोननि पसा जायाखै स्कुला जायाखै बिथांमोननि न'खर संसारा ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव जालांबाय ओंखायनो बिथांमोना फोरोंगिरिनि जानाखि दायित्वखौ लानो फोरोंनायनि जानाखि दायित्वखौ लानो बिथांमोना बाजोब्बाय दा बिथांमोना जोंखौ खावलायदों काउन्सिला माबा मोनसे लामा हरनो हायो ओंखायनो जों फैनानै जों सावरायदों जों बिथांमोननो ग्रान्ट इन एइड हरनाय जागोन एसेनो स्टेट गभर्नमेन्टआ जे दा जेनेबा भेन्सार स्कुलखौ फोजोबनायनि लामायाव लांगासिनो बेनि सायाव मा फोरमायनो ना गभर्नमेन्टआ एसे कन्टिनिउसन प्रसेस दानि आगोलनि गभर्नमेन्टआथ' बिदि लायाखैमोन आगोलनि गभर्नमेन्टआ फोथांना लाखिदों दानि गभर्नमेन्टआबो फोथांना लाखिनांगौमोन दानि गभर्नमेन्टआ जुदि आगोलनि गभर्नमेन्टनि दिनाव सोलिबाय थानायखौ दानि गभर्नमेन्टआ जुदि होथेना दोननो नागिरोबा हयथ' बेबो बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएसन बेबायदि आफादफोरनि थाखाय बियो खुनु पद्यआव ग्रहणयोग्य जानाय नङा बर' लिडारफोरनि थाखाय ग्रहणयोग्य जानाय नङा जों ओंखायनो होनदों ग्रहणयोग्य जागोन ना जाया बे आसाम गभर्नमेन्टनि जानाय सिद्धान्तआ बेखौ बर' आफादफोरा रायलायगोन फैबाय थानाय दिनाव जोंनि काउन्सिलनि मावनांगौ खामानिया बेनो जोंनि भेन्सार स्कुलफ्रा बोरैहाय गोजौआव थाङो बोरैहाय जोंनो माने गुन गोनां शिक्षाखौ बोरै होनो हायो जों बेखिनि बे बिथिङाव जोङो खामानि मावदों 6.3नि खोथाखौ रायलायब्ला थांनाय बोसोरनि 19 डिसेम्बर खालि दिसपुराव जाखिनि गोजौ थाखोनि सावरायनाय बे सावरायनायाव आसाम गभर्नमेन्टनि जा थानांगौ थाजोबदोंमोन चिफ मिनिस्टारा दैदेनदोंमोन साहित्य सभा एबसु दंमोन दा बेनि माइनासखौथ' बयबो नुलायलायबाय दिनै 6.3नि सायाव जाखिनि माइनासआव द्र' जादोंमोन बर' सुक्तिनि 6.3खौ बिटिआर एकाउन्टनि 6.3नि सायाव दा थाङोब्ला सानोब्ला माइनासआव बिराद स्पष्ट'यै बेरखांजोबदों बेखौ एग्जिक्युट खालामबानो 6.3आ इमप्लिमेन्ट जानाय जागोन आरो आसा खालामदों 6.3नि सायाव जाखिनि माइनास द्र' जानाय 19 डिसेम्बर 2021आव बेयो सानसे बेलासे खार्ज'करि जागोन आंहा मोनसे आसाबादि आङो